5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय 3.0 नि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जानो हागौ नोंथाङा अरुणोदय 3.0 नि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन। नोंथांमोना जानो हागौ रांखौ माब्ला हाबगोन नेगासिनो दं। जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदोंमोन अरुणोदय 3.0 नि थाखाय। रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन बेनि मोनसे जोङो बिग आपडेटखौ लानानै फैदों। अरुणोदय 3.0 नि रांखौ गोबां लाख लाख बेनिफिसारिफोरा मोननो हासिगोन। रांखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेनि जोङो आपडेटखौ नायगोन। गभर्नमेन्टनिफ्राय मा आपडेट होदोंमोन अरुणोदय 3.0 नि रांखौ सोनायनि बागै आरो लोगोसे जोङो सावरायगोन बे अरुणोदय 3.0 नि थाखाय गोबां मानसियानो आर'जलाइ गथायदों। नोंथाङा बे स्किमनि थाखाय बोरै सिलेक्ट जागोन, माबायदि प्रसेसआव नोंथांखौ सिलेक्ट बानायगोन, जोङो बेनि A to Z आपडेटखौ नायगोन आरो रांखौ नोंथाङा बेसेबां मोननो हागोन। नोंथांमोनाथ' ओरैनो मिथिखायो 1250 रां मोनो। नाथाय बे 1250 रांखौ बारायनानै नोंथाङा रां मोनगोन नामा, जोङो बेनिबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ इन्टारेस्टेड बा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोना नैबे नटिसखौ नुनो मोनदों जानो हागौ। बे नटिसआ जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ दा डिस्ट्रिक्ट कमिशनार, नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनिमोन। मोनफ्रोमबो डिसि अफिसनिफ्राय ब्लकआव नैबे नटिसआ मोनहैदों। बे नटिसआवनो अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन प्रसेसनि बागै फुल गाइडलाइना दङ। बेनिनो नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै खोथा हरगोन अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन प्रसेसा माबायदि जागोन आरो फाइनाल नोंथाङा रांखौ माब्ला मोननो हागोन बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथा हरगोन। आरो जोङो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटखौ सावरायगोन। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना अलरेडि अरुणोदय स्किमाव रां मोनखाबोबाय दंमोन। बे रां मोनखाबोबाय थानाया जुदि गोदानै नैबे 3.0 आव एप्लाइ बानायफिनाखैब्ला नोंथांनि अरुणोदय स्किम मोनखाबाय थानाया मा जागोन, जोङो बे आपडेटखौबो नायगोन। दानिया गिबियावनो जोङो सावरायगोन अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन प्रसेस। अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन प्रसेसआनो जाहैबाय बेयाव गोदान गोजाम जाय बिथांमोना 1.0 आरो 2.0 आव एप्लाइ खालामनानै जुदि नोंथाङा रां मोनबाय दं, नोंथाङा आरो फिन खेबसेबाव अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ बानायफिननो नांगोन। खिन्थु नोंथाङा नैबे नोंथांनि 1.0, 2.0 आव जुदि नोंथांमोना रांखौ मोनखाबोबाय दं, नैबे दाख्लैबावैसो जानानै थांनाय 3.0 आव जुदि नोंथाङा गोदानै फर्म साबमिट खालामफिनाखै, नोंथाङा खिन्थु अरुणोदय 3.0 आव रां सोयोब्ला नोंथाङा मोनखाबोबाय दंमोनब्लाबो नोंथाङा रांखौ मोननाय नङा। आं नोंथांमोननो बेखौ आपडेटखौ खोथा हरग्रोबाय। मानो होनोब्ला गोबां गोजाम अरुणोदय बेनिफिसारिफोरा सोंहरबाय थादों। दानिया जोङो सिलेक्सन प्रसेसखौ नायगोन आरो रांखौ माब्ला नोंथांमोना मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। अरुणोदय 3.0 नि सिलेक्सन प्रसेसखौ सावरायगोन। आङो बेखौ नोंथांमोननो सिगाङावबो खोथा हरखांबायमोन। नैबे नटिसनि जोहै रोखायै फोरमायनानै होदों। मोनफ्रोमबो भट होग्रा पुलिं स्टेसन वाइज बेयाव टारगेट, नैबायदि टारगेट हरनाय जादों। नोंथांमोना नुनो मोनदों। हमना ला नैबे बाक्सा LACनि PS वाइज टारगेट, बेफोरबायदि मोनफ्रोमबो बुथ सेन्टाराव बेबायदि टारगेट हरनाय जादों। बे टारगेट हिसाबै अरुणोदय बेनिफिसारिफोरा मोननो हागोन अरुणोदयनि बेनिफिटखौ। बेयाव नोंथांमोना अरुणोदय स्किम मोननो थाखाय फार्स्ट प्रिफारेन्सआनो जाहैबाय उइन्ड', जाय बिथांमोना हौवा थैजानाय, डिसेबिलिटि,
नोंथाङा बायदिसिना बेरामफोरजों भुगिनानै दं बेफोरबायदि केटेगरिनिया बेयाव फार्स्ट प्रिफारेन्सआव गोग्लैगोन जेरै हाबा जायि आइजो बेफोरबायदि नैबे टारगेट हिसाबै नोंथांमोना गावबा गावनि बुथ सेन्टाराव बे अरुनदयनि बेनिफिटखौ मोननो हागोन आरो नैथिया जाहैबाय अरुनदयखौ दानिया अरुनदय 3.0खौ सोर सायख'गोन बे सायख'नायनिबो बेयाव नैबे नटिसनि जोहै आपडेट होदों PS वाइस कमिटि दानानै होखादों बेयाव सायख'ग्राफोरा थागोन नडुल अफिसार नोंथांनि बुथ सेन्टारनि नाम थागोन आरो नोंथांनि बुथ सेन्टाराव बेयाव सासे अरुनदय 3.0नि सिलेक्ट खालामग्रा बेयाव बेनिफिसारि सिलेक्ट खालामग्रा नडुल अफिसारफोरनि बेयाव डिटेल्सआ नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों नडुल अफिसार आरो मबाइल नाम्बार आरो नोंथांनि बुथ सेन्टाराव नोंथांखौ सायख'ग्रा बेयाव 4 मेम्बार दानानै होनाय जादोंमोन नैबेयाव 4 मेम्बारनि नामा थागोन आरो मबाइल नाम्बारा थागोन बे 4 मेम्बारा नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ लानानै जुदि नोंथाङा अरुनदय 3.0नि थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायो नोंथांनो नोंथांनि बे सिलेक्ट खालामग्रा मेम्बारफोरा नोंथांनि गासैबो इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ चेक खालामनानै जुदि नोंथाङा अरुनदय 3.0नि थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायो जानो हागौ नोंथांनो बिथांमोना फर्म होदों जुदि नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै बे मेम्बारफोरनो जमा होबायब्ला नोंथांमोना फाइनेलि अरुनदय 3.0नि रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन दानिया नोंथाङा रोखा जाबाय बेबायदि सिस्टेमाव अरुनदय 3.0नि सिलेक्सन प्रसेसा जागोन आं बेखौ नोंथांमोननो सिगाङावबो खोथा हरखांबायमोन दानिया नोंथाङा 3.0नि 3.0नि रांखौ माब्ला मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौ नायगोन दानिया जोङो सावरायगोन अरुनदय 3.0नि रांखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जुदि नोंथाङा फर्मखौ फिलआप खालामनानै गथायबाय नोंथाङा अरुनदय 3.0नि रांखौ माब्ला मोननो हागोन जोङो बेनि आपडेटखौ नायगोन जुदि नोंथाङा फर्मखौ गथायबाय अब्ला बे फर्मआ दा नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिनि आखायाव मोनहैबाय बे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया नोंथांनि फर्मखौ रिभिउ खालामफिनगोन जुदि गासैबो गाइडलाइन क्राइटेरिया मिलायोब्ला नोंथांमोना अरुनदय 3.0नि रांखौ मोननो हागोन आसामनि CMआ बुंदोंमोन 17 सेप्तेम्बर खालि अरुनदय 3.0नि रांखौ हरनायनि बाथ्रा আমি সেপ্টেম্বৰ মাহৰ 17 তাৰিখে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ জন্মদিনৰ দিনা আমি অৰুণোদয় তৃতীয় আঁচনিটো আনুষ্ঠানিকভাৱে আৰম্ভ কৰিম আৰু অসমৰ ইতিহাসত 40 লাখ পৰিয়ালক সামৰি কেতিয়াও আগতে এনেকুৱা কোনো আঁচনি গ্ৰহণ কৰা হোৱা নাছিল আৰু এইবাৰ আঁচনিটো লৈ আমি প্ৰত্যেক ঘৰ মানুহৰ দুৱাৰ মুখত গৈ আমি উপস্থিত হ'ম 17 सेप्तेम्बर खालि अरुनदय 3.0नि रांखौ हरनायनि बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन नाथाय मोनसे प्रब्लेमा बेसो जोंनि दा BTCआव कड अफ कन्डाक्ट इलेक्शननि थाखाय नांनानै दङ बेनिखायनो नोंथांमोना नैबे 17 सेप्तेम्बर खालि नोंथांमोना रांखौ मोननाय नङा नाथाय आसामनि दाब दाब जायगायाव बे रांखौ मोननो हागौ मानो होनोब्ला आसामनि CMआ अरुनदय 3.0नि रांखौ 17 सेप्तेम्बर खालि सोनायनि बाथ्रा बुंदोंमोन जोंनि BTC इलेक्शना जोबखांनायनि उनाव नोंथांमोना बे अरुनदय 3.0नि रांखौ मोनगोन जाय बिथांमोना BTCआव गोग्लैयो दानिया नोंथाङा रोखा जाबाय गोबां मानसिफोरा सोंहरबाय थानायखाय आं नैबे सुंद' आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार बानायबाय जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ